जोङो थानो थाखाय हा नांगौ सार प्रमद सार जोङो हा नांगौ रन्जित सार जोङो हा नांगौ गोजोनबाय लोगोसे आं देरहासार इउटुब चेनेलखौ बरायना लाग्रोबाय आंखौ बेबायदि मौका एबा सुबिदा होनायनि थाखाय दा आङो बे गामिनि सासे रिलिफ हल्डार जानानै आंनि मुङा मनेन्द्र नार्जारी गामि सिसुबारि पिअ खैलामैला आरो थानायाथ' जोंनि आमगुरि जाहैबाय डिस्ट्रिक्टआथ' चिराङानोखा दा बे खैलामैला बिसिडिसिनि गामियाव आन्दारनि सिङाव थानाय मोनसे सिसुबारि गामिया बिराद माने दैनि फाखनाव अराय सम थाबाय थानाय बायदि जाबाय सिगां बोसोराव बेबायदि नङामोन नाथाय थांनाय बोसोरनिफ्राय जों थांनाय बोसोरावबो आगस्ट दाननि जों 14निफ्रायनो सुरु खालामनानै मास मोननै मोनथामसिम जिरायनांदों आरो बे दाननिनो बे मायथाइनिनो बे दाननिनो 14 जुननिफ्राय लानानै दिनैसिम 29 जुनसिम दङ बे सिमाव ओरैबायदि थांनाय बोसोरफ्रावबो जोंखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा हाइखामानि दैदेनगिरिफ्रा सार होन फेरेंगा सार होन गुबुन सार गोबां नायफैदों आरो जोंनि थाखाय जायगाखौ नायनानै सलिउसनखौ होगोन होननानै बुंबाय थादोंमोन जोंबो मिजिं खालामदोंमोन जोंनि थाखाय दिनै नङा गाबोन पारमानेन्ट सलिउसन जासिगोन होननानै जों फोथायनाय दंमोन नाथाय आरोबाव थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय बोसोरावबो जों एखे आरो बांसिन जों देग्लाय बोसोराव दुखुखौ सैनांबाय खारन नायबाय अफिसारफ्रा फैनानै नायो खुनु प्रटेक्टजों जाला खुनु माबाजों जाला बेनिखायनो जोङो मेन हिसाबै दा जोङो न'खर हिसाबै जोंहाबो न'खर दं हिसाबै न'खर दाफिननांगौ हिसाबै जोङो माने गसंनानै थानो थाखाय जोंनो हा नांगौ अथवा लेन्ड नांगौ जोंनि थाखाय बिराद प्रयजन बेवहाय जोङो 1000 जननि गेजेराव बा 500 जननि गेजेराव 100 जननि सोंब्लाबो सासेयाबो जोंनो हाखौ नाङा फैसा नांगौ माबा नांगौ होननाय नङा बेनिखायनो जोंनो बे एकदम कमिटि बायदि जानानै एकदम जोङो गमा जानानै न'खरसेनि बायदि जानानै जिथु जों थासारियाव बुजिनाय हिसाबै जोंनो बिराद हाया जोंनि थाखाय बिगानै बिगाथाम जा गभर्नमेन्टआ बहाय होनो हायो जाहाथे जोंखौहाय जाहाथे एसे साइड खालामनानै दोनहैयो नैबे जायगानिफ्राय नैबे दैनि फाखननि जायगानिफ्राय जोंनि गामियाव ओरैबायदि जानानै थाबाय ओरैबो दै माने ओरैबो दै बिमा बे खानामाखानो ओरैबो खानामाखा बे गेजेराव जेरैबायदि नावनिफ्राय ओंखारनोब्ला जों दै गानाङो बादि एखेबादि जोङो माने नावनिफ्राय ओंखारनोब्लानो माने थैनाय ओरैबायदि साइसाव जोङो गोग्लैनानै दङ आरो बेबायदि खैफोदनाव निदानाव जाहाथे जोङो आथिं गावफायजानाय आखाइ गावफायजानाय बायदि ओरैबायदि निदानाव जोङो दङ माने आथिं दंब्लाबो थाबायनो हायि आखाइ दंब्लाबो मावनो हायो ओरैबायदि जोङो मावनानै जानो थाबायनानै ओरैबायदि जों खस्थ' दङ जोंनि रिलिफनि मानसिफ्रा सानफ्रामबो गाबो लोगोसे बेमारिफोरबो थाबाय अपारेशन बेमारिफोरबो थाबाय आरो गुबुन स्कुलफ्राथ' जों देग्लाय फ्राय सेमोननिफ्रायनो जोंनि गथ'फ्रा एलपिनिया माने फरिखा लिरनो मोनाखै होमब्ला बे जायगाया बेसेबांसिम खस्थ' फिसा दंब्लाबो गैयि बायदि आरो जों सुबुं जाब्लाबो सुबुं नङि बायदि ओरैबायदि जों बे बोसोरनि गेजेराव सैनांनानै दङ गिदिर गोलावफ्रा फैयो नाथाय गुप फैयो गुप थांफिनो प्रमद साराबो ओरै थाथ'दो होनलाय बेखौबो जों एसे थाथ'नो नागिरलायबाय 10-20 न'खर बायदि थाथ'नो नागिरबाय बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ होखारफैयो ओरै थानो मोना ओरै हेन थेन एकदमबारे लेथि फिथि माने बे बोसोरनै बायदि ने दैज्लां खुननै बायदि ओरैनो जोंहा जिबना एकदम लसआव थांबाय माने बिराद नस्थ' ओरैनो माने जों गब'नानै थाबाय बिराद जों माइनासाव थाबाय आरोखि माने खमायनायाव थाबाय आरो दा बेनिखायनो जोंनि थाखाय ने हा होथारनो हाब्लाबो हाखौ जुदि दिन्थिनो हाजाब्लाबो माने जायगा गैथाराब्ला जाहाथे जोंनि न'खर हिसाबै फेमिलि हिसाबै जाहाथे 5 लाख खरि होयोब्लाबो जोङो मायबा बायना थाहैनो हागोन नामा ने एसेबाङाव हाब्लाबो 3 लाख खरि होब्लाबो जों मायबा बिगासे बायनानै थाहैनो हागोन नामा बेखौ जों गभर्नमेन्टनिसिम जेब्लायबो जों रिकुवेस्ट खालामबाय थादों आरो थांनाय बोसोरनिफ्राय हयथ'बा गभर्नमेन्टआव हा गैया जानो हागौ जोंनि डिसि साराबो एसडिअ साराबो एसडिसि साराबो मण्डलमोनाबो जोंखौ बै हाग्रामा ब्रिजआवहाय रौमारि होननाय जायगायाव जोंखौ हाखौबो जोङो दिन्थिहैदोंमोन जे जोंबो दोनफैसिगोन होननानै नाथाय बोरै जाखो बेयावबो जोंखौ दोनहैनाय जायाखिसै दिनैसिमबो जोङो माने एकदमबारे बे गिलुं जायगायाव माने जिउखौ लाखिनो हायै जायगायावनो जोङो दङ आरोखि जेरैबायदि आं थांनाय बोसोराव बुंबाय थादोंमोन मोसा गुलि नांजानानै दङ जमनानै दङ माने जों बेयावनो थांसननाय बायदि बा थांदेरनाय बायदि जोंहा निदाना बेबायदि नुखानानैबो माने जों खारग'नो हायै बायदि जाबाय थादों आरो सरकारा जेब्ला जोंखौ अना नाया अब्ला जों बिराद माने जों सानसे समाव थैजोबनोबो हागौ हयथ' देग्लायनि बोसोराव जों सानै साथामबो थैनोबो हागौ आरो बे थैनायनि माबाखौहाय रिक्सफोरखौ सरकारा लानांगोन जों ओरैबो सिसुबारि रिलिफनि जानानै सिसुबारि गामिनि जानानै जों जिरायनानै थानाय नङा आरो मेंनानै थानाय नङा आरो जुदि जोंनि मानसिफ्रा जुदि बे थांलाय फैलायाव जुदि थैनांगौब्ला माबा मोनसे एक्सिडेन्ट जानांगौब्ला ने दाथ' जों ओरैबो नाव बा ओरैबो दैनि गेजेराव दं मालाबा माबा मोनसे बिपद जानानै जों थांगोन डक्टराव नङाब्ला माबा मोनसे जोंथ' बेयाव बारसोमनानैबो थांनांगोन दाथ' नै मालाबा एसडिअ सारमोनानो नुफैयो नाजाबो होनलायफैयो आरो माने नाजाबो मरिबो होनो अब्लाबो जोंहा उफाय गैयैयाव जोङो ने बारनांगौ जागोन जोंनि गथ'फ्रा मालाबा थैनोबो हागौ माबा मोनसेबो जानो हागौ बेनिखायनो जुदि जोंखौ बे जायगायाव दोनबाय थायोब्ला जों माने ने आरो गामिया नायफैथोंसै सरकारानो
BTC सरकारा नायफैथोंसै आसाम सरकारा नायफैथोंसै गैखाला थाजाखाला असल खासै आरोखि गामियानो दै खुग्लुंजोबनाय जाबाय आरोखि दैयानो बुंजोबबाय आरो नायफैथों नङाब्ला फोथायाब्ला नायफैब्लासो बुजिगोन मैयाहायबो सिमसारनि मोनसे थुनहरजानाय आफाद फैदोंमोन बे माबा रिलिफनि माबा दाना होजानाय बिथांमोनाबो नायदों बिथांमोना गावसिनि मोदैजों गलांदों माथो बर' फिसाफ्रा ओरैबायदि दं अब्लाबो दासिमबो जायाखै माथो ओरैबायदि बिथांमोनाबो नायफैनायजों सार्भे खालामनायजों बिथांमोना दं गाग्लुं नायहैजोबदों न' देखुनाय न' लांनाय हा खुरखानाय गुंग्रुं गांग्रा हा खुरखानाय बिथांमोना नायलांजोबदों बे गामिया खुनु जिबनाव माने थाजाला आरो हानो गैखाला होननानै बिथांमोना रिपर्ट खालामना लांदों बे रिपर्टआ मा जायो नाथाय बे रिपर्टखौ चिफ सारनो होगोन जोङो प्रमद सारनो दा उनाव मा जायोलाय बेखौ जों बुंनो हाला जायखिजाया बिथांमोना बेबायदिनो जोंखौ बुंनानै थांदों आरो बेखौ जों इमिडियेटलि सारनो गथायनानै जाहाथे नोंसोरनि थाखाय मा खालामनो हाया बेखौ चिफ सारासो बुजिगोन होननानै बुंना थांदों आरो बेनिखायनो जेसेबांनाखि मन्त्रि मिनिस्टारफोर दङ BTCनि बा BTRनिनो जाहाथे फैनानै नायफैथों जोंनि गामिखौ अब्लानो बुजिनानै थांगोन आरो जोंनि रिकुवेस्टआ खालि मा होनो बे हाखौल' जों लुबैबाय थादों थांनाय बोसोरनिफ्रायनो एक नम्बर जोंनि खावलायनाय बेफोर बे हानि थाखायल' आरो जाहाथे जोङो न' गायफिननो मोननांगौ संसार दाफिननो मोननांगौ फिसा फिसौ फोरोंफिननो फेदेरफिननो फोलावफिननो मोननांगौ जाहाथे हाखौ होयो आरो हा होआब्लाबो जाहाथे न'खरसेयाव पार फेमिलि हिसाबै जाहाथे 5 लाख 5 लाखखौ जाहाथे सरकारा जोंनि थाखाय ग्रेन्ट खालामनानै होयो बेखौ जों खावलायबाय थादों आरो सरकारनिसिम ओमफ्राय दिनैसिमावहाय जादों दैबाना हिसाबै जोङो बे 2 इयार जाबाय बोसोरनै थांनाय बोसोर देग्लाय बोसोर ओमफ्राय सिगां बोसोराव थानांफेराखैमोन बे आरो ओमफ्राय थांनाय बोसोराव जोंहा रिलिफ हिसाबै मोजां जादोंमोन देग्लाय बोसोराव एकदमबारे 14निफ्राय लानानै दिनै 29 जाबाय जुन बेसिमाव जों सरकारनिफ्राय मोननाया साबोन थरसे जोंथ' थांना थानो हानाय बाहायनो हाया बेबायदि दङ एसे होफैदों खेबनै होफैबाय बेबो मैया दाख्लैनि गेजेराव दिनैनो लास्ट होननानै बुंदोंमोन मण्डला ओमफ्राय होनाय जानाय नंलिया नाथाय सरकारानो जोंखौ बुथुम लायखादों ओरै बादनानै दोननांगौ ओरै बादनानै दोननांगौ होननानै दोनफैदों आरो नाथाय सरकारा साननैनि उनावनो रिलिफ गैया होनफिनो आरो मण्डल सारनि खोथा आरो दा बे आरो दा बबेसिम SDO सारा मा खालामनो नागिरदों DC सारा मा खालामनो नागिरदों जोंखौ बुजिला जायखिजाया जोङो बे रिलिफ जेरैनो बिराद जानाय लोंनाय थानायनि थाखाय बिराद उसुबिदा नायदो प्लास्टिक फिसा गांनैल' बगोन ना ओरै गोजौ दोनगोन फेमिलि हिसाबै सोरनिबा 8 जन 9 जनबो थागोन 10 जनबो थागोन सोरनिबा 6 जनबो थागोन माने थानायनि माबा फेमिलि हिसाबै बे रिलिफआव सिसुबारि गामिया मा जादों अब्लानो फैब्लासो बुजिलांगोन नुलांगोन खोनालांगोन बेखिनिखौल' बुंबाय नोंथांमोना दा बेबायदि भुगिनांनानै दा मा लुबैनाय दं नोंथांमोना सरकारनिफ्राय मा खालामजानो लुबैनाय दं दासिमाव बाथ्राफोरखौबो आं हामलायहोयो आंनि मुङा प्रमिला नार्जारि बसुमतारि बेनोसै आंनि बुंनांगौ जे जोंनि गामियाव गोबां दुखुआव गोग्लैनानै दं एबा दुखु खस्थ' भुगिनांनानै दं आंनि लुबैनाय हास्थायनाया बेनो जेन' जोंनो थानो थाखाय गोबां राहा गैयि जानानै दं हा गैया गोबां खुरखानायफोरजों दैया खुरखानानै लांजोबबाय बेनिखायनो आं हास्थायो जेन' जोंनि सारफ्रा अननानै BTRनि सारशिप आरो रनजित सार बिसोरो जोंखौ अननानै हेफाजाब खालामो आरो लामा खालामनानै होयो जोंनो थानो थाखाय जेन' बबेबा जायगायाव हाफोर नायनानै जोंनो होयो खावलायदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय जेन' नोंसोरो जोंखौ नायफैनानै जोंखौ हेफाजाब खालामफैयो जोंनि दुखु खस्थ' सहायनांनायखौ जेन' नोंसोरो हेफाजाब होफैयो खावलायो जेन' आरोबाव जाय सिगांनि समाव जोंखौ गोबां नायफैदोंमोन दानि रिलिफआव जेरैबायदि जोंखौ बयबो सुबुंफ्रा जोंनि गासैबो जोंखौ नायफैयाखै जोंखौ दुखुआव गोग्लैनाय नुब्लाबो जोंखौ हेफाजाब होफैयाखै बेनिखायनो आं खावलायदों जोंनि थानाय समाव गोबां जानो लोंनो गोबां खस्थ' जाबाय सोरहाबा रसा नांबाय सोरहाबा बन सिननानै लायनो रोङाखै सोरहाबा बोथिसे बोथिनैखौ मोनजायाखै बेनिखायनो हास्थायदों नोंसोर नायफैनानै हेफाजाब खालामफैयो जोंनि दुखुआव जेन' सहाय खालामफैयो जोंबो जेन' अननायखौ हास्थायदों नोंसिनिफ्राय सारमोननिफ्राय आरो लोगोसे हास्थायबावदों सिगांनि समाव गोबां मुंदांखा एक्टर एक्ट्रेसफ्रा जोंखौ नायनानै हेफाजाब एबा अनसुंथाइ होफैदोंमोन आरो बे बोसोरावबो जेन' जोंनि रिलिफआव फैनानै जोंखौ नायफायो जोंनि दुखुनि समाव जेन' जोंनि गोसोखौ बिसोर एसेब्लाबो खुसि खालामफैयो हास्थायो आंनिफ्राय बेखिनियानो आरो जोबनायाव थानो थाखाय जोंनो बबावबा हाफोर जेन' खालामनानै होयो राहाफोर दिन्थिनानै होयो बेखौनो खावलायबाय सारनिफ्राय